ओइ देलाय स्रि नोंसिना क्लास गबायना? औहाय गबाय ददेरे। आंनाबो गबाय। थ' होमबालाय साथामजों ज' थांसै जोंहा। औ ज' थांसै। ओइ ददेरे समायना, गावदां बिब'आ मोनसे सल'बाथा खिन्थानो नागिरदोंमोन। थ' जोंहा बिसिनाव थांनि। दा ओंखाम जाखांनानै बेलासियाव दसे खोनासंनानै फैगोन दे। आयु माबायदि सल'बाथाथाय? सल'बाथा होनबाथाय जा मोजां मोनखायो आङो। थांजागोन दे दसे थांनानै फैसै। औ आंबो जा मोजां मोनो। होमबालाय थाब थांसै थ'दो। थौदो थाब थांसै होनबालाय। ओइ गावदां नै फैबायमोन जोङो, नों दहाय फुङाव लेंहरनायखाय। न'आवनो दंना गैयाथाय गावदाङाबा? दानाबा मा जानांगौलै गैयाबा? जानो बाराबा न'आवसो उन्दुना दङ बे, खोनायाखै बे। ओइ गावदां ओंखारबोद'। आयु फाग्लिफ्रा, बेखौनो आंहा फैगोना फैला होननानै नेनानैसो दंगासिनोमोन। एसेबानो फन हरसैमोन आङो। हाबाब लोगो, फैदों मोजाङानो जादों। नोंसोरखौनो नेनानै दंगासिनोखामोन आङो। फैदो न' सिङाव जिरायहैनोसै। न'आव जिरायनानै खोनासंनोसै मोजांनो। जोंना बायहेरायावबाथाय जा गुसु जायो, न' सिङावसो मोजांथार। थौदो होनबालाय। जिरायदोहाय लोगोफोर, बेयावनो जोंना जाब जुबथार। औहाय दे जागोन लोगो। ओइ आबौ नै आंना लोगोफ्रा फैजोब्बाय। माबार ओंखारबोद' सल'बाथा खिन्थानो होननाया। आंबो जिरायखानोसैहाय लोगोफोर नोंसोरजोंनो। आबौआ मालाय दा बहाय जिरायफैगोन बे। सफैबाय फिसौफोर। मोजाङानो जाबाय दे फिसौफोर, बावनो दलद जिरायदो। आं गाहायावनो जिरायसैलै फिसौफोर। गोजौआव जिरायनो हाया। आं गाहायावनो जिरायनानै खिन्थानोसै। दे आबौ मोजांखौ खिन्थाखाथारदो। खोनासं फिसौफोर बिदिब्ला। आं नोंसोरनो बोरै जाय बुलायलायनाया सोमजिजेनामोन मानसिफोरनि गेजेराव बेनि सोमोन्दै फंनैसो खिन्थानि। फिसौफोर नोंसोर मोजां मोनोबा खिन्थानोसै आङो। दे आबौ खिन्थादो दे, जा खोनासंनो लुगैबाय जोङो। खोनासं फिसौ बिदिब्ला सिरिनो नोंसोरो।